दिनैहाय बाथौ महासभानि 3 बोसोरारि 13थि जे जोंना बहाय जथुम्मा दंमोन लोगोसे गौमा आरज दंमोन बेखौ थुंगेबाय होननानै जों बुंनो नाङा जागायबाय होननानैसो बुंनांगौ। दिनै मोनसे गोदान मिजिं गोदान मोनसे आलायरन ओंखारबोदों बर' माहारिनि बर'नि थैनि बिखा बिख्लोनि बयनिफ्रायबो गुदिसिन गोजामसिन जोंनि आंगोनिबो आंगोसिन धोरोम बाथौ धोरोम। बे बाथौ धोरोमनि दिनै गौमा आरज दङमोन। जोबोद गोग्गाथाव बाथ्रा जोंनि भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथां, आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथां लोगोसे गोबां दैदेनगिरिफोर बेयाव नुजाफैनानै दिनै बाथौ धोरोमा जे बयनिफ्रायबो गोजामसिन धोरोम बयनिफ्रायबो बाख्नायजाथावसिन बजबजाथावसिन जायनि लामाजों हान्थिबा जोंनि जे पन्चतत्वनि जे लामाजों हान्थियोबा जोंनो आबुं मोनसे जिउ खुंनो हायो बेखौ जोंनि भारतनि नखर मन्थ्रियानो बुंलाङो। आरो जोंनो जोबोद गोग्गाथाव आरो जोबोद खुसिनि बाथ्रा दिनै जोंनि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जोंनि बर' माहारिनि गुदिसिन जे धोरोम बे धोरोमनि 1000 थानसालिफोर बाथौ थानसालिफोर लुफुंनो थाखाय मोनसेयाव 5 लाख खरि 1000 जोंहा बाथौ थानसालिफोर लुफुंनो गासै 50 कौटि 50 कौटिनि मोनसे पेकेज बिथाङा बेवहाय फोसावलांबाय। लोगोसे जोंनि गुवाहाटी नोगोरमायाव जिहेतु जोंहा गिदिर बेबायदि बाथौ थानसालि गैया गतिके गिदिरथार मोनसे बाथौ थानसालि लुफुंनो थाखाय जोङो 10 कौटि आसाम सरकारनिफ्राय बिथाङा फोसावलांबाय। लोगोसे बाथौ महासभाया बोसोरे बोसोरे जाहाथे जुथुमनो हायो बिथांमोना माहारिनि धोरोमनि हारिमुनि राव थुनलाइनि गोबां जोंनि बर' माहारिनि आयदाफ्राव सावरायलायनानै जुथुमनो हायो बेनि थाखाय बोसोरफ्रोमबो आसाम सरकारनिफ्राय 50 लाख करि बाथौ महासभानो हरनो थाखाय बिथाङा पेकेज बेयाव फोसावलांबाय। गतिके दिनै जोंनि बर' माहारिनि थाखाय जोबोद रंजानायनि दिन जोबोद गोजोननायनि मोनसे दिन आरो मोनसे गोग्गानायनि दिन। फै जों बयबो जोंनि बाथौ बोराइया जोंनि मोनसिं बोराइया जे लामाजों हान्थिनो जोंखौ फोरोंलांदों जोंनि जे बर' माहारिनि हारिमु सिनायथि धोरोम दोरों राव थुनलाइ आरो जोंनि जारिमिनखौ लानानै जोंनि गुदिसिन आरो गोजामसिन धोरोम बाथौ धोरोमखौ लानानै बजबनानै बिखायाव बजबनानै जों जे आवगायलांनांगौ बेयो दिनै मोनसे जों आगानसे आवगायबावबाय। बेखायनो आं खावलायदों फै जों बयबो खनसेयैनो बुंनि जोंनि बोराइ बाथौनि मोनसे गोजोनथाव खौरां। कक्राझार सहरनि जेडे रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड शोरूमनि गोजौआव थानाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स बेखेवदों। बे आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ। 10+2 नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। कक्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, OT टेक्निशियान, ICU टेक्निशियान, रेडियोलजि टेक्निशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।